मानसिखौ नाङा होननानै बुंनो हाया एमजे खैफोदनि समाव मानसियासो नोंखौ रैखा खालामगोन थाखा फैसाया नङा मोजां मानसिया मोजां सापर्टारासो नोंखौ रैखा खालामगोन नों थैनाय समाव नोंनि फिसालायासो नोंखौ बानगारगोन मिथिबाय बेनिखायनो फिसाखौ अननो सोलों नों बायदि अन्थाइ बिखाया फिसा खिनाय जादों गोबानाय जादों सिरियास जानायाव नों नायनो हायाखै आं नोंसोर सानैनि गेजेराव हाबनो गोसो गैयामोन आरो आं हाबाखैमोन नोंनि फिसा लोमजानायावसो आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन मेसेज मोजां खालामदोंमोन पस्ट मोजां होदोंमोन नाय प्रुफ दङ नों बायदियासो गुबुननि सायाव गोबां भिडिअ लाबोयो बाट आं लाबोनाङा होनना बुङाखै नंगौखौ नङा नङाखौ नंगौ नों बायदियासो बुंग्रा मिथिबाय फंबाय एनिथिं एनजे नों आंखौ कपिराइट हरदोंब्लाबो आंहा बेयाव प्रब्लेम गैया मिथिबाय मानो होनोब्ला फेसबुकनि अनगायै इउटुबनि अनगायैबो आंहा मान्थलि इनकाम अर्निं खालामनो हानाय आंहा एक्सट्रा जब दंखायो मिथिबाय लोगोसे आं बेखौनो बुंनो फैदों मानो प्रब्लेम गैया आं बायदिखौसो नोङो कपिराइट हरबाय नेक्स्ट टाइम ना जोंनि गोदान गोदान निउ क्रिएटारफोरखौ फंबाय बिनानावमोनखौ बेबायदि कपिराइट दाहर मिथिबाय मानो होनोब्ला बिसोरो गोसो होनानै गोबाङानो खस्थ' खालामनानै गावनि सम बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै भिडिअ खालामो अके हराबो जानो हागौ आं बेखौ दोनथ'बाय नाथाय आं नोंखौ मा बाथ्रा राव बुंदोंमोन ना सिगाङाव बिनि बिसियाबो पस्टखौ हगारबाय इउटुबाव माबा फेसबुकाव मा पस्ट हगारदों नोंथांमोनानो गासैबो नुजोबदों नोंबो नुदों नोंनि हिनजावनि पस्टखौ ना गावनि फिसाया लोमजादों सिरियास जादों जोबोद सिरियास जादों बेखौ फोरमायदों बिनि उनाव नेक्स्ट टाइम पस्ट होबावदों गावनि फिसाया हस्पिटालाव दङ ना अलरेडि बेकग्राउन्डआव लिरनाय दङ बबे हस्पिटालाव ना बबे हस्पिटालाव बबे जायगायाव अलरेडि बेकग्राउन्डआव नोजोर होबानो जोङो नुनो मोनो बे पस्टखौ नुनानै आंनि गोसोआवबो दुखु मोनदों जों बिमा माहारिफोरा गावनि फिसाया लोमजायोब्ला उखैयोब्ला बिमाफोरा माबायदि दुखु मोनो फिसाफोरनि उखैनायखौ नुयोब्ला बिमाफोरा सुफुङो जाहोयो गाव रसा नांनानैब्लाबो गाव खस्थ' मोनब्लाबो गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो जों बिमाफोरा फिसाफोरनि उदैखौ सुफुंगोरो मिथिबाय बेनि गेजेराव फिसाया लोमजादोंब्ला बिमाया बहा उखैनो बहा गांनो आंबो सासे बिमा जानायलाय आं अपेनलि बुङो आं सासे बिमा जानायलाय फिसानि दुखु लोमजानायखौ नुहुरनानै ना नोंनि फिसानि दुखुखौसो नुहुरनानै खस्थ' मोननायखौ नुहुरनानै आं बे बाथ्राखौ बुंदों आं नोंखौ गाज्रि बुङाखै नोङो जे आंखौ कपिराइट हरदों आं नोंखौ गाज्रि बुङाखै आं बुंदों फंबाय एमजे आं दुखु मोनदों नोंसोर सानैनि गेजेराव दावराव दावसिया जादों नोंसिनि गेजेराव मा प्रब्लेम जादों आंहा जेबो बुंनांगौ गोनांथि गैया आरो आं बुंखायाखै नोंसिनि गेजेराव मा प्रब्लेम जादों आं माथ्र बुंदों नोंनि फिसाया एबा गथ'आ लोमजानानै दङ दाख्लैनिफ्रायनो हौवा हिनजाव मिलायनानै गथ'नि थाखाय गथ'नि मोखांखौ नायनानैसो दे आं गोबां बाथ्रा बुंदों मोजां बाथ्रासो बुंदों गथ'खौ अननानै बिमा फिसा ना सानैखौबो अननानै रिकुवेस्ट खालामदों आङो नोंखौ नाहैथां एबा मोजां जोथोन ला हौवा हिनजावनि गेजेराव अनज्लायनांगौ होननानै आं गोबां मानसिखौ बुङो आरो आं बुंखायोबो नुनायखौ गथ'आ लोमजानायजों खिनायजों गोबानायजों ओरैबायदि खस्थ' मोनदों एमजेनि फिसाया नोंनो थांनानै नाय बिफालाय नोंसोर सानैनि गेजेराव गोराबलायदों खिन्थु फिसाया लोमजादों फिसा लोमजानायावथ' नों थांनो हायो सिरियास जादोंनो खिनाय गोबानायनो फन फैया ब्लक खालामना लादों मादोंनो बिलकुल मिसा हिनजावानो आंनो खिथाहरजोब्बाय प्रुफ दङ मिथिबाय जुदि ब्लक खालामदों लादोंब्ला दे ब्लक खालामनाय कल माबाखौ डिटेल्सखौ खिथादो खोन्थाहर नों इसिग्राब ससियेल मिडियायाव गोदोनिफ्रायनो मिडियायाव दिन्थिबोयो गासै प्रब्लेमखौनो नोंसिनि पार्सनेल प्रब्लेमखौनो होमबा बे हिनजावा ब्लक खालामदों ना मादों बेखौथ' खिन्थानो हायो नोङो खोन्थालाय आंनो प्रुफ हो नों मा बुंदों हिनजावा फिसाखौ पस्ट होनायनि थाखाय फाननाय जाबायनो फिसाखौ हौवाखौ फाननाय जाबाय फिसाखौ फाननाय जाबाय मा खोथा बेलाय नोंबो इउटुबार आंबो इउटुबार नोंनि हिनजावबो इउटुबार मिथिबाय खिनाय हासुनायखौल' जोङो भिडिअ होनो बाखि सम मोनबानो जों भिडिअ बनायो इउटुबार जानायलाय गावनि फिसा लोमजादों माबा मोनसे जादों ब्लगार नालाय ब्लगबोथ' हगारो
हगारदों आरो नोंखौथ' बेयाव रावबो जेबो नोंनि हिनजावाथ' जेबो बुङाखैमोन माबा मोनसे लिरना बुंदोंमोन नामा आंनि हौवाया नायफैयाखै आंनि फिसा लोमजानायाव बिदि बुंदोंमोन नामा बुङाखै दा नोंसो फानदों मिथिबाय नोङो माबोरै फानदों हिनजावा पस्ट होनायखौ नों स्क्रिनशट लानानै नोंसो पस्ट होदों आं बिफा नङा नामा होननानै नोङो थैयोब्ला 5% 10%आल' नोंनि थाखाय गाबगोन मिथिबाय नाय नों बे नोंनि पस्टनि गेजेरजों एनिथिं एमजे हौवा हिनजाव गोजान थानायखौ जों रावबो मोजां मोना इसोराबो मोजां मोना मिथिबाय हौवा हिनजाव गोजान मानो जालायनो मोदोम मोनसे जिउ मोनसे जाबायब्ला हौवा हिनजाव गोजान थानायखौथ' मोजां नुहुरा रायजो राजायाबो नुवा होमबा बुंनो गोनां नोंसोरो प्रब्लेम जालायदों दावराव दावसि जालायदों नोंसिनि गेजेराव हौवा हिनजावनि गेजेराव जोंथ' जेबो बुङाखै खिन्थु माथ्र बुंदों फिसा लोमजानायाव नाहैनांगौ नों नाहैदों एसेग्राब खिनाय गोबानाय जादोंनो सिरियास जादोंनो मानोथो नाहैदिया नों बिफाब्रा आरो नोंनो बुंबाय बिमा बिफाया जेरावखि थाया जेराव हा बायनानै थाया थाथों रावबो जेबो दा बुं येस गाव हिनजावनि न'आव फैबाय बिमाखौबो निमाहा बिहरलायबाय गाज्रि दासान होनलायनानै बै समावहाय गोसोआव दङ ओमफ्राय दायो हिनजावखौ गारनानै बिमा बिफाखौ बोरै नांगौ जाखो आरो बै समाव बुंदोंमोन नोङो गावनि फिसायाबो गावनि नङानो ओमफ्राय दा बोरै गावनि फिसा ओंखारखो बे पस्टआव साननो गोनां बाथ्रा गावनि फिसाखौनो गावनि फिसा नङा होननानै बुंखांबाय नोङो गोबां मानसियानो गोसोआव दङ मिथिबाय आरो एरननांगौआ दंबावोसो नों बायदि अन्थाइ बिखा मानसि नुफेराखै आं मोजां बुंसियावबो गाज्रि सानग्रा मिथिबाय फालतु एनिथिं एमजेनि सायाव सिसिलिया सिस्टारा मा बाथ्रा बुंखो बेनो मा जाहोननि थाखाय कपिराइट हरखो बेफोर बाथ्राखौ गासैबो फोरमायलांदों आरोना सिसिलिया सिस्टारा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाथाय बुजिगोन आरो आं एनिथिं एमजेखौ फंसे बाथ्रा बुंनो दे बियो अबेबा बाथ्राफोराव बुङो आरो गोबाङानो मानसिफोरा बुङो ना ससियेल मिडियाया फेसबुकआनो जा इउटुबानो जा जायखिजाया ससियेल मिडियानो जा इयो जोंनि पार्मानेन्ट जब नङा होननानै ओमफ्राय बिसोरो जुदि बे बाथ्राखौ बुजियो इउटुब फेसबुकआ जुदि बिनि पार्मानेन्ट जब नङा बिदि होनना बुजियोबा बिसोरो मालायनि फेसबुक पेज एबा इउटुब चेनेलाव मानि थाखाय कपिराइट हरो आं बे बाथ्राखौ बुजिना मोना आरोना एसेबां जुदि एसेबां बेफोर बाथ्राफोरा बुजिनाय दङबा थ' हरनाङा नोंथांमोना नोंसोरनि भिडिअखौ सोरबाफोर जुदि डाउनलड खालामनानै गावसोरनि फेसबुक पेजाव एबा इउटुबाव होदोंबा बुंबानो जाबाय डिलिट खालामनो हो आंनि भिडिअखौ नेक्स्ट टाइमाव बिदि होनाङा होबाथाय आं कपिराइट हरगोन होमबानो मानसिफोरा डिलिट खालामगोन गिनानै नंगौना नङा मानसिफोरा इउटुब फेसबुकखौ एसेबां खस्थ' खालामनानै ग्र' खालामना लाबोयो आङो नोंथांमोनखौ बुंखायो मिथिगौ ना लेखा फरायनानै एग्जाम होनानै जाया पास जालाङो जाया फेल जालाङो बेफोरबायदिनो फेसबुक इउटुबफोराबो ससियेल मिडियाबो एसेबां खस्थ' खालामनायावबो खायफाया साक्सेस जानो हालाङा आरो खायफाया साक्सेस जायो थाइसे थाइनै फैसा मोनजानाय जायो थ' बेफोरबायदि फेसबुक पेज एबा चेनेलफोरखौ बेफोरबायदि कपिराइट हरनानै बरबाद खालामनानै नोंसिनि गोसोफोरा मा गोजोननाय मोनो नामा सान्थि मोनो नामा आं आसुरित मोनो आरोना आंखौथ' मानसिफ्रा गोबाङानो गोबां बाथ्रा रायो बुङो ना गोबाङानो गाज्रि बुङो भिडिअ बानायनानै आंनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै खिन्थु आं रावनोबो कपिराइट हरनो गोसो जाया मिथिगौ ना जाथों बिसोरो जुदि आंनिफ्राय माबा मोनसे आंखौ बुखिनानै जुदि आंखौ गाज्रि बुंनानै बिसोरो जुदि थाइसे थाइनै आर्निं मोन्दोंबा फैसा मोनजादोंबा आरो साबसक्राइबार फल'वार खामायनो हादोंबा हाथों लाथों बिदि साननानै आङो कपिराइट हरनो गोसो जाया आं थार बाथ्रा बुंदों आं कपिराइट हरनो गोसो जाया आं रिकुवेस्ट खालामो सोरबा अयनाय आंनि सायाव बुंबाथाय आं होनो भिडिअखौ डिलिट खालाम नङाबा नेक्स्ट टाइम आं कपिराइट हरगोन आंबो सोरबा बिदि होनो खिन्थु आं हरथात हरा आरो ना ओमफ्राय एमजेखौ आङो ओरैबायदि खर' गाज्रि एमजेयो मिथिगौ ना माबायदि खालामो दिनैहाय आरोबाव आङो बिनि बे खोथाखौ गोसोखांफिनदों आरो ना सिगांनि खोथाखौ जोंहानि फंबायनि फेसबुक पेजाव कपिराइट हरनायखौ सिसिलिया एसेबां बेखौ मा होनो लोगो हमलायदों बेंगलराव थांनायाव मोनसे हटेलाव थाहैदोंमोन एमजेआ बेयाव बेसोरा सिसिलिया फैनानै बेनो जाग्रा बायदिसिना लाबोनानै बेखौ लोगो हमफिनलायदों होमबा बेबायदि मानसियानो बोरै बेनो बिदि कपिराइट हरखो आसुरितसोलै एसेबां गोसो गाज्रि एसेबां गोसो गेसाव जानो हायो नालाय सोरबा मानसियाखि बियो मोनसे खोथा बुंदों पार्सनेल जब मावोनो एमजेआ मा जब मावो जोंथ' दासिमबो जेबो बुजियाखै जेबो नुफेराखै खालि गिदिं जानाय भिडिअ बानायथिंनायखौसो जों नुदों आरो दाख्लै मोनसे कमेन्ट फैदों आंनाव BPF-निफ्राय फैसा लादों बेफोरबायदि फैसा लानानैसो होनबा बेखौनो जब होनो नामा बियो होनदों आरोना जों हाजिराबाबो मावो नंखायसो बेफोर बाथ्राफ्रा गासिबो नंखाय बिसोरो बिनि हिनजावाबो मोनसे समाव बेखौ बुंखादों आङो गाबफ्लानानैबाबो पाब्लिकखौ आङो आंनि अननायखौ होगोन गाबफ्लानानैबाबो जेनेबा बेखौ अनहोगोन आरोना बेफोरबायदि होनदोंमोन जाहैदों बिनि हिनजावखौबो खनसे थ' थिग बिदिनो एमजेआ बिदिनो आरोना बेफोरबायदिनो गियाननि बायदि मोनखायो मानसिखौ
आङो दुखु मोनो बेखौ मिथिगौना जायनो माने फेसबुक पेजाव कपिराइट हरलाबायो आरो मालायनि जायनाव भिउस फैयो भिउस लाइक फैयो बिनिखौसो हरो भिउस लाइक फैयैफोरनिखौ हरा भिउस फैनाय बुरजा नुबाथाय हरखाबाय आरो सिदा खोथा आं नोंथांमोनखौ बुंखायो एनजिनि भिडिअखौ जानला मोनला दा होखा आरो आङो सिस्लायाबो बिनि पस्टफोरखौ स्क्रिनशट लायै होदों बेखौ दानि होदों मानो होनबा बेजों जेबो भरोसा गैया बिदि पस्टफोरावबो बियो हरनो हागौ ना बिनि थाखायनो आङो दानि होदों आरो ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाव सापर्टारा पार्मानेन्ट नङानो बिनि थाखाय सापर्टार इज नट पार्मानेन्ट जाहैदों बेनिफ्राय फेसबुक इउटुब पार्मानेन्ट नङा येस फेसबुक इउटुबआ पार्मानेन्ट नङा जानो हागौ किन्तु सापर्टार रायजो राजाया माब्रै पार्मानेन्ट नङा होनना बुंनो हागोन नोङो सोरबा रायजो राजाया सापर्ट गैयाब्लाबो नोंनि पार्सनेलि सासे सानैयावथ' सापर्ट ओंखारगोन सापर्ट होग्राफोरा पार्मानेन्ट ओंखारगोन नायदो रायजो राजानिफ्राय सापर्ट मोननानै रायजो राजानिफ्राय भिउस मोननानै ना इउटुबाव हाबजेननायनिफ्राय नोंखौ रायजो राजाया सापर्ट खालामाखैब्ला पार्मानेन्टलि नोंखौ मदद होआखैब्ला नोंनि भिडिअ नायाखैब्ला नों बोरै ग्र' जालायखो जुदि नोंनि बिमा बिफाखौ नों इसिग्राब अनोमोनब्ला इसिग्राब खोथा मानियोमोनब्ला नोङो बिमा बिफाखौ गारनानै बिमा बिफानि खोथा मानियालासिनो हिनजावनियाव थांनानै बोरै नोङो हाबा जाहैखो आरो हाबा जाखांनायनि उनाव फिसा सासे मोनगुलायबाय मोनखांनायनि उनाव फिसाखौ हिनजावखौ ज्राब गारनानै नोङो बोरै हारसिं जाखो आरो बेबो नोङो दाबो बिमा बिफाजों गैया नोंनि बिमा बिफाया माजबारावसो दङ नोंखौ आं अननायनि थाखायसो बुंदों नोंखौ आं मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आरो जेबो नेगेटिभ कमेन्ट आं बुङा गोरोबथों हिनजावजों गोरोबनांगौ नोंगौ रायजो राजायानो बिमा बिफायानो बुजायनो हायाखैब्ला नोंखौ आंलाय सोर बुजायनो नोंगौ बे बाथ्रायाबो नोंगौ फालतु एमजि थार्ड क्लास आश्चर्य मोनबाय आं नोंखौ आंखौ मा बुंदों नोंबो एसे नाम जानायखाय बारा जाखाबाय आंनि कल थाङा SMS थाङा जाहैदों आरो हिनजावनाव मानो थाङा आं सोंहरदों मानो थाङा सोर थगायदों दा फोलाग्रासो नोंथ' मिडियाखौ जुदि नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामदोंबा नोङो जिमेइलावबो हरनो हायो आर्जेन्टथारबा मिथिबाय बेखौ पाब्लिकखौ हाद्रि बाला सारनानै दोननो हाया नोङो मिथिबाय गुबुनखौ हाब्लाबो जों इउटुबारफोरखौ हाया रावखौबो सासे आं बायदि बिब' जानायखौ लावरा सावरा होननो लाजियासै नोङो बुंनो फैदों बेयाव नोंसो एक नम्बर जाम्बा नोङो नोंनि अख्रा गोसोखौ लानानै नोङो खामानि मावनो हागौ नोङो थाखा फैसा खामायनो हागौ मिथिबाय नोङो किन्तु हिसाब होनांगोन सानसे बियो सोरनियाव गोजौआ नुदों मिथिबाय गोरोन्थिया सोरनि नोंखौ आं मा बुंदोंमोन थ' बेखिनिनोमोन आरोना अखाया फ्रि हादों बेनि थाखायनो आङो साथा लादों सिजानो गिनानै जोंनि न' सिंखौथ' बेकग्राउन्डखौथ' नोंथांमोना नायनानै मोजां मोना नालाय बेनि थाखायनो आं बाहेरायाव फैनानै बानाय फैयो आरोना थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' बाय